जायफोर ना बेफारिफोर दङ अमा बेफारिफोर दङ रावखौबो BPF GSP सोरबा माबा दोलो दं होननानै सानागारा जों गासिबो अमा बेफारिफोरनोबो 5,000 खरि होगोन होननानै आं रादाय होदों आरो बे बाराव खमैयाव जोङो 300 माने अमा बेफारि दाउ बेफारि ना बेफारिफोरनो साइकेल बायदिसिना जों बे बारावनो होजोबथारगोन होननानै आं दिनै नोंथांमोननो रादायबो होदों बेनिखायनो गोनो गोथो खोथा माफारखौ साननांगौ जेबो गैया सेल्फ हेल्पनि नामाव 75,000 खरि रां होगोन होननाया सेल्फ हेल्पर নামত 75,000 টাকাকে দিম বুলি যি আমাৰ ঘোষণা আছিল অহা পৰহি কালিৰ বাদে পৰহি 3,800টা সেল্ফ হেল্প গ্ৰুপক একেৰাহে টকা ইয়াত আমাৰ বিতৰণ কৰা হ'ব আগন্তুক দিনত আজি যি আমাৰ সেল্ফ হেল্প গ্ৰুপসমূহ আমাৰ লগত যোগদান হ'ল যি আমাৰ আই মাতৃ जायफोर ना बेफारिफोर दङ अमा बेफारिफोर दङ रावखौबो BPF GSP सोरबा माबा दोलो दं होननानै सानागारा जों गासिबो अमा बेफारिफोरनोबो 5,000 खरि होगोन होननानै आं रादाय होदों आरो बे बाराव खमैयाव जोङो 300 माने अमा बेफारि दाउ बेफारि ना बेफारिफोरनो साइकेल बायदिसिना जों बे बारावनो होजोबथारगोन होननानै आं दिनै नोंथांमोननो रादायबो होदों बेनिखायनो गोनो गोथो खोथा माफारखौ साननांगौ जेबो गैया सेल्फ हेल्पनि नामाव 75,000 खरि रां होगोन होननाया सेल्फ हेल्पर নামত 75,000 টাকাকে দিম বুলি যি আমাৰ ঘোষণা আছিল অহা পৰহি কালিৰ বাদে পৰহি 3,800টা সেল্ফ হেল্প গ্ৰুপক একেৰাহে টকা ইয়াত আমাৰ বিতৰণ কৰা হ'ব আগন্তুক দিনত আজি যি আমাৰ সেল্ফ হেল্প গ্ৰুপসমূহ আমার লগত যোগদান হল যি আমার আই মাতৃ सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचलर अफ फाइन आर्ट्स बेचलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन।